Hey guys man, खुलुमबाय बयखौबो दिनैनि बे भिडिअ'आनो जाहैबाय आनबक्सिंसो जागोन आरो माने आङो नैबे भिडिअ'आव बे माने मोनसे पार्सेल अर्डार खालामदोंमोन बे सफैबाय बेखौनो आङो नोंथांमोननो आनबक्सिं खालामना दिन्थिनो नागिरदों मा होदों नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायजो आरो थ' गाइस मोन बेनो जाहैबाय केमेरा स्टेन्ड थ' बेखौ खुलिनोसै आरो बायदिसिना मारसो हमनो हाला जाहाथे खुलिना नायनोसै बे बायदोनो माथो नैया बायना फैदों मायबा मा बायदो बेखौ मिथिला आरो ना बे जाबाय केमेरा स्टेन्ड माबायदि लगायो बेखौ मिथिला खिन्थु नायनोसै आरो बेखौ बेयाव लगायो माबायदि माबायदि